बे नंगौ। 25 थारिखनिफ्रायनो नैबे सेक्स डिस्ट्रिबिउसना सोलिबोदों आरो जों बयबो मिथिगौ, मोनफ्रोमबो पार्टिनि नोङो सापर्टारफ्राबो मिथिगौ जे जेब्ला बिटिसि इलेकसन जादोंमोन, अब्ला जोंबो मानगोनां सिबिजाथाव हाग्रामा महिलारि सारनि जे कमिटमेन्ट, बेखौ लानानै जोंबो रायजोनो खोथा होबोदों आरो बे खोथा होबोनाय बादिनो दिनै नैबे बास्तबाव दिनैहाय जोङो नुनो मोनबाय नैबे जुमदार समस्थियावबो। दा बेनिखायनो आंनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सानथ्र'हायै हामबाय आरो हामबाय होनो आरो जुमदार समस्थिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो हामबाय होनो। जोंनि जे फाइभ गेरेन्टि, बेखौ बिसासाव लानानै भट होनानै जोंखौहाय देरहाहोदों आरो गोबांथार देरहानायजों लोगोसे दिनै जोङो सरखार दानायजों लोगोसे दिनै बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनो जोङो होनो हाबाय। जायफ्रानाखि माखासे मोननो हाथ'वाखै, बिथांमोना दुखु दं सार? बहाय दुखु जानांगौ जेबो गैया। मानो होनना बुङोबा सिम्पोल खोथा बेनो जे इयुथफोरनि खेथ्रखौ बुङोब्ला 2 लाखनि खेथ्रआ मोनसे समस्थियाव 100 जनल' हरग्रोदों। दा इयुथ हिसाबै मोनसे समस्थियाव गैयाबो 5000 जनसो दङ। होमबा बे 100थाखौ जोङो साबेसेनो जों रानगोन? 100 जनल'सो जोङो होनो हागोन, नंगौना नङा? नाथाय समजों लोगोसे बेखौ जोङो एडजास्ट खालामगोन। बे जाहैबाय 2 लाखआ जाहैबाय जायफोर साख्रि मोनथावथाव नङा, बेखौ लानानै बिजनेस खालामनानै गावखौ थांनानै थानाय मोनसे राहाखौ लानो हायो, बेनि थाखाय बेखौ होनाय जादों। बाखि जिखिनि इयुथफोर दङ, गोबांथार दिनै थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड दिनैहाय एडभार्टाइस दिनै ओंखारगोन आरो अलरेडि होखाबाय। फरेस्टनिफ्राय मोननै सार्कुलार होजेननाय जाबाय, फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड। बे मोननैखौ अलरेडि बिटिसि सरकारा सिएसपि नि दुवारै सार्कुलार होबाय बा एडभार्टाइस होबाय। थिग बेबादिनो इडुकेसन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडआ जोंहा निजिस्व होनो हानाय पावार दं बिटिसि आव। खिन्थु थांनाय सरकारासो बेखौहाय माखासे फुल मा होनना बुङो, पावारखौ थारमाने इउस खालामनो हायाखै। नाथाय एबारनि जे सरकार, बिटिसि नि जे हाग्रामानि जे सरकार, बियो जे मोनसे बिटिसि एकर्ड जादोंमोन, बे एकर्डनि दुवारै जे पावार दङ, बे पावारखौ लानानैनो दिनै मोनसे मोनसे दिनै मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोर दिनैहाय 2 लाखनि खेथ्रआनो हक, आइबिएस नि खेथ्रआनो हक बा सिनियर सिटिजेनानो हक, सेल्फ हेल्प ग्रुपआनो हक, गासिबो दिनैहाय मोनहैगोन। खिन्थु दिनै खेबसेनो हानाय नङा। खिन्थु सेल्फ हेल्प ग्रुपआथ' ओरैबायदि मोनसे, दिनै जुमदार समस्थि हिसाबै जोंहा 900 बा हाजारथासोल' दङ। बिनि गेजेराव जोङो 800 जोङो 29था जों हरखाबाय, मथा मथि अलमस्ट मोनजोबखाबाय। आरो माखासे जिखिनि मोननै मोनथाम थालांनाय, बियो सोरनिबा एकाउन्टआ मिलाया, सोरनिबा नोङो केवाइसि क्लियार नङा, बेबादि माखासे रेजिस्ट्रेसनाबो नोङो रिनिउवेल नङा, बेबादियाव मोनसे मोननैया थालांदों। जोंनि टारगेटआ 833मोन। दा बेनिखायनो आं खावलायहरदों रायजो राजाफोरनिसिम, जायफोर दिनैहाय मोनाखै, फैबाय थानाय समावहाय बिथांमोना मोनगोन। मानो होनना बुङोबा फाइभ गेरेन्टि आरो बे 5 बोसोरनि गेरेन्टि बियो। बेनिखायनो जायफोर मोनाखै, बियो गोसोआवहाय दुखु लानो नाङा। बियो आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय। थांनाय इउपिपिएल सरकारावहाय माखासे बुस्थुफोरखौहाय सायख'नानै होदोंमोन, दा एबारावबो बिदिनो सायख'नानै होदों नामा सार? दे, बुंनो बुङोब्ला बहुद खोथा ओंखारलाङो। जेब्लानो सरखार दाजेनदों, बे समावनो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जों बयखौबो मोनसे बिथोन होदों। बेनो जाहैबाय सरखार हिसाबै जायफोर दिनैहाय दुखुथिया, जायफोर मोनथावथाव, बिसोर रायजो राजाफोरखौ बिथ्रि खालामनाङा बा बिसोरखौहाय नागार नाथ्रोदनानै दोननो नाङा। मानोना बयहाबो फिउचार दं, बयहाबो थांनानै थानायनि राइट दङ। बेनिखायनो आगै सरकारा जेरैबायदि नोङो बन्सित खालामदों, नैबे सरकारा मालाबाबो गोरिब मोनथावथावफोरखौ बन्सित खालामनाय नङा। थिग बेबायदिनो आइबिएसआवबो खुनु पार्टिखौ लानानै जों होनाय जायाखै। 2 लाखावबो जायफोर एखे मा होनना बुङो बेखौहाय एक्टिभ इउपिपिएलआबो मोनदों होननाय खोनादों हा। आरो बेखौ होनायनि खार'ना जाय मानसिया हा मोनथावथाव गोरिब, निस्सय बियो मोनदों खोमा। आरो सेल्फ हेल्प ग्रुपाथ' जोंना 500 जना एखेबारे जोंनि बिपिएफनि एखे हार्डवार्क। खिन्थु बाथ्राया बाखि जे 350सो दङ, बियो फ्राय इउपिपि सापर्टारानो, अब्लाबो जों बिसोरनो होदों। बेनिखायनो दानि सरकारा आगयनि सरकार बादि वान साइड जानाय नङा आरो सरकार बादि बे सरकारा मावलांगोन रायजोनि जानानै बेनो।